गिबियावनो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। दिनैनि मोनाबिलिनि गोदान खौराङाव फिन खनसेबाव बरायनाय लाग्रोबाय। दिनै 21 जुलाइ। दासिमनि सुंद' खौराङाव फिन खनसेबाव बरायना लाग्रोबाय। गिबि रादाबावनो दङ। आसाम सरकारा बिटिसिनि आरो बर' मावख'गिरिफोरखौ अफिसारफोरखौ मा बायदि एनाय बानायदों बिनि रोखा फोरमान होदों बिक्रम बसुमतारिया। आरोबाव बुंबावदों बिक्रम बसुमतारिया बुंदों जे एसिएस अफिसार सुसित बसुमतारिखौ बिटिसिनि सेक्रेटारिनिफ्राय लेन्ड एन्ड रेभेन्युनि बिफाननिफ्राय बोख्लायना गुबुनाव ट्रेन्सफार खालामबाय होननानै फोरमायदों। नैथि रादाबानो जादों बांलादेश हादोराव सरकारि साख्रि खथाखौ लानानै गोबां दावराव दावसि जागासिनो दं होननानै मिथिनो मोन्दों। जेराव सरकारि साख्रिखौ लानानै 30% रिजार्भआव दं होननानै मिथिनो मोन्दों। जाय बांलादेशखौ इन्डिपेन्डेन्स उदां खालामनो होननानै बिनि थाखाय धर्ना खालामदों होननानै जों मिथिनो मोन्दों। थामथि रादाबानो जादों आरोबाव फिन खेबसेबाव भारतआव कर'ना भाइरासनि गोहोम गोलैदों। बे भाइरासनि मुङानो जादों केफेटेरियाम मुंनि होननानै बे भाइरासखौ खिन्थानाय जादों। आरो मोनसे रादाबानो जादों बलिउडनि मुंदांखा अक्षय कुमारनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोनदों होननानै फोरमायनाय जादों।